खालामबाय ब्लाड लाबाय ओमफ्राय नै दिनै अर्डार खालामना जानांबाय हस्पिटालाव देरि जानायखाय लोगोफोर नेक्स्ट डे दिनै मंगलबारनि दिनै जोंना निरामिस अनला जों अलरेडि ओंखाम जाखानोसै हेलो एवरीवन खुलुमबाय वेलकम बैक टू लोगोफोर नै बिथाङा जाबाय आब' पद्मा बसुमतारी आब' सुलेखा बसुमतारीनि काजिन सिस्टार ओमफ्राय आब' सुलेखा आं आरो आब' पद्मा जों दा दङ गुवाहाटी एयारपर्टआव ओमफ्राय जों दा थांनो ओंखारदों कलकातायाव एक्चुअली आब' सुलेखाया गोबाव समनिफ्रायनो माने आथिं सानायाव भुगिबाय दङमोन थ' बेनि थाखायनो माने हान्थु सानाय बिराद थ' बेनिखायनो थाबायनायाव एसे प्रब्लेम स' जों थारमाने हुइल चेयारखौ लाबाय आब'खौ बारा थाबायनो होला हान्थु साबाय थादों नालाय ओमफ्राय नै जों दा गाखोबाय बासाव ओमफ्राय थिग आं जिरायनाय जायगायावनो बै मासे एम्फौआ नायसाय माने उसिंग्रा बायदिबो नुदों खिन्थु नङा बियो ओमफ्राय जेबो खालामाखै खिन्थु बिदि गोबां माने एम्फौ दंमोन आरोना थ' ओरैनो भिडिअ लाबाय नोंथांमोना सिनायदों नामा बे एम्फौखौ एयारपर्टआव बिदि गोबां दङ होनदों आरो एयारपर्टनि मानसिफोरा ओमफ्राय एयार हस्टेसफोरनि गस्लाफोरावबो बाथाबना दंमोन जेबो खालामा होनदों आरो थ' लोगोफोर आथिङा सायो जिहेतु आब'आ ओंखायनो हुइल चेयाराव लांगासिनो दङ थारमाने गोजौ गाहाय गाखोनायाव एसे प्रब्लेम जायो थ' बेनि थाखायनो हुइल चेयारखौ लाबाय थ' जों दा गाखोनोसै ओमफ्राय जों आरामसे जिरायबायबो ओमफ्राय बारा टाइम लायासै जों 1 घन्टायावनो कलकाता सहैदों खालामबाय कलकाता एयारपर्टआव थांगासिनो आब'आबो फैगासिनो गाखोबाय जों उबेराव थांगासिनो दं दा आब'आ सिगाङाव जिरायदों ओमफ्राय आब'खौ नुला दा जों थाहैगोन बड'लेण्ड गेस्ट हाउसआव नायनोसै एसे रिपेयारिं खालामदों ना खालामाखै थांनाय खनसे बोसोराव फैनायावथ' ओरैबायदि अबस्था गाज्रिमोन ओमफ्राय देखायनोसै नोंथांमोननो माबायदि जाना दं कलकातानिया ओमफ्राय जों बड'लेण्ड हाउस कलकातायाव फार्स्ट फ्ल'र थांनोसै लिफ्ट दं फै आब' वानखौ थुना होदो वान ini जिर'नि खाथियाव रिसेपसन एरिया बे जाबाय बड'लेण्ड हाउसनि स' लोगोफोर औ जों हाबबाय रुमाव सानथामनि थाखाय बेनो जासिगोन जोंनि रुमा ओमफ्राय आब'आबो बै बिसिनाखौसो लाबाय गोरा नांगौ एसि दङ खिन्थु अन खालामाखै थ' थारमाने दाबो रिपेयारिं स्टार्ट जायाखै खालामसिगोन नेक्स्ट डे मर्निं दा जों रेडि जाबाय थांनो आब'खौ CK मेम'रियेल बिरला हस्पिटाल ना बेयाव थांनो ओमफ्राय नायनोसै दा डक्टरा मा होनो टेस्ट होगोन ना होआ रेडि आब' रेडि दे थांसै उबार लिंनोसै ओमफ्राय बिथिंबो आब'आ जिरायना दं रेडि जाखाबाय दे थांसै उबार लिंनोसै बे सिन्थाजों जाबदों थाबाय CK बिरला हस्पिटाल हाबबाय जोङो हस्पिटालाव सफैबाय फार्स्ट फ्ल'राव थांनांगौ दा गिदिर आरोना हस्पिटाला गिदिरथार चन्द्रशेखर जोबोद मोजां हस्पिटाला बेयाव खाथियावनो साहा लोंनोबा साहाबो लोंनो हागोन वेटिं एरिया हस्पिटाल बायदि जों सफैबाय डक्टरनाव दा बिलिं खालामबाय दा वेट खालामगासिनो डक्टरना मोजां ना हस्पिटाला हस्पिटाल बायदि मोना हस्पिटाल बायदि मोना मा होनो हटेल बायदि प्राइभेटआ आरो बेनो लोगोफोर जों दा टेस्ट खालामबाय एक्सरे खालामबाय ब्लाड लाबाय ओमफ्राय गाबोन रिपर्ट होगोन ओमफ्राय आरो प्रे खालाम जाहाथे रिपर्टफोरा मोजाङानो फैयो ना जाहाथे सार्जारिसिम थांनाङा दाथ' ग्रेड 2 होनदों बाखि डिटेल्सखौ उनाव होगोन दा जों उबेर नेगासिनो दङ उबेराव थांसै बेबायदिनो गुफुर एखेबारे नै अर्डार
दिनै अर्डार खालामना जानांबाय हस्पिटालाव देरि जानायखाय मा अर्डार होखो प्रन ओमफ्राय बिरियानि भेज थालि आंहा जाखांबाय खिन्थु आंहा जाखांबाय फार्स्टआव आंनि अर्डारा फैग्रोबायमोन आंहा भेज ओमफ्राय भेजखौ जाग्रोबाय नन भेज आइटेमा दा फैनायखाय दा जागासिनो दं कलकाता रसगुल्ला अर्डार होदों आब'आ कलकाता रसगुल्ला आंबो ट्राइ खालामसै सोब मोनफैबाय नै आन्डारग्राउन्ड माबायदि मोनदों आब' फार्स्ट टाइम नोंना मोजां मोनदों नाथुर बापरे जा भिर थाब सहैगोन साननाया उबेराव थांलायाखिसै बेसे सोङै फैबाय मानसिफ्रा खिन्थु हेल्पफुल बेयाव माने आं बहुद बोसोर सिगां माने मेट्र' गाखोदोंमोन जेब्लासिम माने दानियाथ' उबेर फैनायनिफ्राय बहुद इजि जाबाय थेवबो खनसे आरो आब'खौ एक्सपिरियेन्स खालामनो होननानै फैबाय थाब सहैनो होननानै उल्था लेटसो जाबाय जोंना स्टेसनानो खयथा बदलायनांगौ लोगोफोर नेक्स्ट डे दिनै मंगलबारनि दिनै जोंना निरामिस अनला जों अलरेडि ओंखाम जाखानोसै फुङाव खनसे डक्टराव थांना फैबाय ब्लग लानो बावबाय ओमफ्राय नै जोंनि माबा लाव ओंख्रि पापर माबा दङ भिन्दि अनला निरामिस दा जों आरोबाव थांगासिनो दङ हस्पिटालावनो रिपर्टसफोरखौ लानो थाखाय जास्ट प्रे खालामगासिनो दं जाहाथे रिपर्टसफोरा नर्मेल फैयो होनबा जों गाबोन थांनो हागोन नङा होनबा लोगोफोर जों आब'खौ चेकआप खालामनानै दा भिक्ट'रिया मेम'रियेलनि बेक साइडआव फैबाय ना एसे पुचका जानोसै ना आब' पुचका जालांसै फैदो नै पापरि चाट जाबाय माबायदि गोथाव फैबा जा सोरबाफोर फैयोबा लोगोफोर नै बिथाङा आब' पुष्पा बिथाङा जाबाय ओरैनो अरिजिनेल बेंगलनि ओमफ्राय कलकातायाव थायो बिथाङा जोंखौ फैनाय मिथिनानै आब'खौ खबर लानो फैदों थेंक इउ फैनायनि थाखाय लोगो मोननानै बिराद मोजां मोनबाय थेंक इउ फैनायनि थाखाय बिनि सिगां जेला नोंसोरो टुराव थाङामोन आरो कोनो धर्मआरिनियावहाय होमब्लाबो नुवा आङो नोंसोरो निउटाउनाव थाफैया होमब्लाबो एबार फैबाय नेक्स्ट टाइम फैबाबो कन्टेक्ट खालामना लोगो हमगोन मोजां मोनबाय लानाय जायासै जों दा साहा लोंनो कुल्हार चाय जिरायबाय लोगोफोर जों दा डक्टर चेकआप खालामनानै रिपर्ट देखायनानै जों दा भिक्ट'रिया मेम'रियेलनि बेक साइडआव साहा लोंनो फैबाय ओमफ्राय बेयावनो आं आब'आ होनगोन नोंथांमोननो विश खालामनायनि थाखाय थेंक इउ होनदो बयबो आंनि देहाखौ गाहाम जाबोनायनि थाखाय विश खालामदोंमोन बिनि थाखाय आं थेंक इउ बयनिसिमबो ओमफ्राय आं खोन्थानोसै दा आब'नि रिपर्टसफोरा ओरैनो बाखि गासैबो नर्मेलानो इसोरनि अननायाव खिन्थु जों जियाव फैदोंमोन आब'नि नि पेननि थाखाय आब'ना एक्सुवेलि जादों अस्टिय'आर्थराइटिस जायनि थाखाय ग्रेड 2आवमोन खिन्थु ग्रेड 2 बा नर्मेलि अपारेशन बा सार्जारि खालामा नाथाय आब'ना एसे दुखु मोननाया बारा ओमफ्राय एसे पेइनावबो दङ नालाय स' डक्टरा साजेस्ट खालामदों सार्जारि थ' सार्जारि जादोंबाबो बे मोजांनि थाखायनो नङा होनबा आब' हामनो थाखाय नोंथांमोना आरो बोर होदो जाहाथे बिथांनि सार्जारिया साक्सेसफुलि जायो खिन्थु सार्जारिखौ खालामगोन जोङो जुलाइआव दा जों न'आव थांफिनगोन मेडिसिन होदों थ' दाबायदियाव आब'आ ओरैनो मोजाङैनो दङ थ' नोंथांमोनाबो बहुद प्रे खालामदों बेनि थाखाय थेंक इउ आरो जाहाथे आब'आ जुलाइनि उनाव पुरा खारनो हायो ना आब' बे लावथिखौ जाहाथे बाय होनांसिगौ आरो हुइल चेयाराव जाहाथे जिराया गोबाङानो हुइल चेयाराव जिरायनायखाय बहुत सिरियास साननो हागौ खिन्थु एक्सुवेलि नि पेइन नालाय हान्थु सानाय आरो साबाय थानायाव जुदि थाबायो बे बांद्रायो बेनिखायनो जोङो हुइल चेयारखौ लादों स' जेबो नेगेटिभ साननाङा थ' थाबनो हामथों बेखौनो प्रे खालामबाय लोगोफोर नै साहा लोंबाय साहाबो माबायदि साहानि टेस्टआ साहायाथ' गोथाव जादों ओमफ्राय गोदै एसे बारा जाबाय बेखौ उपाय गैला आरो आंबो खोन्थानो रोङासै सिनि खम होनो बुंबो बावदों लोंनोसै गुबुनफोरनि थाखाय जेबो नङा जोंनि थाखाय बिथिंबो आब'
थ' लोगोफोर दा जाबाय फुंनि 4टा ओमफ्राय आं हारसिं दा फैगासिनो दङ कलकाता एयारपर्ट सफैबाय एक्चुअलि आब'मोना टिकेटखौ दानथ'वाखैमोन ओमफ्राय आंहा आरो दिनै स्कुल सहैनांगौ थ' बेनिखायनो आं थाब फैग्रोबाय आब'मोना नेक्स्ट डे फैसिगोन बिथांमोननि टिकेटआ नेक्स्ट डे जाबाय थ' आं हारसिंनो दा थांगासिनो दङ बैनो कलकाता एयारपर्ट सफैबायबो ओमफ्राय आंना फुंनि 6टानि फ्लाइट थ' डाइरेक्ट थांगोन ओमफ्राय बरपेटा रडसिम थ' फैबाय आंना सिकिउरिटि चेकिं सब जाजोब्बाय ओमफ्राय आं हारसिं फैबाय आंना फ्लाइटआ दा 6टायाव दङ ओमफ्राय दिनै आब'मोन फैयासै आब'मोना गाबोन फैसिगोन एक्चुअलि आं टिकेटखौ आगोलाव दानखादोंमोन नालाय ओमफ्राय आब'मोना टिकेटखौ मोनासै आंजों ज' बिथांमोना गाबोन फैसिगोन ओमफ्राय आंहा दिनै स्कुल हमहैनांगौ नालाय ओंखायनो आर्लि मर्निं फ्लाइट लाबाय 4टा जादों टाइमा थांसै नायलांबाय थादो ओमफ्राय लोगोफोर जिरायबाय विन्ड' सिटखौनो मोनबाय इसोरनि अननायाव ओमफ्राय हारसिंबो नालाय ओमफ्राय मिडलाव रावबो गैखायामोन ओमफ्राय लोगोफोर दिनैनि ब्लगखौ आं बावनो फोजोबबाय ओमफ्राय आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर मोजां मोनदोंबा भिडिअखौ अन्नानै लाइक ओमफ्राय कमेन्ट आरो लोगोसे साबस्क्राइब खालामदो आंनि चेनेलखौ ओमफ्राय लोगो मोनफैनोसै नोंथांमोनखौ नेक्स्ट ब्लगाव टिल देन टेक केयार बाय बाय